Hello guys, good evening. Goजोन मोनाबिलि. This is Prakash Nazari. नोंथांमोना नायदों ABSU चेनेल आरो नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों जोंनि बर' हारिनि ABSU चेनेलाव बरायनाय थाबाय. आं बे भिडिअखौ बारा एसेबां गोलाव खालामा. जों सावरायगोन दिल्ली इउनिट एबसुनि सोमोन्दै जे 2018 आव मोनसे इउनिट दाजादोंमोन. दाख्लैबावैसो मिस माइदां बसुमतारिया मोनसे स्टेटमेन्ट होदों आरो बिनि गेजेरावहाय सेन्ट्रेलनिफ्रायबो मोनसे अर्डार थांदोंमोन. बेखौ नुनानै बिथाङा मोनसे स्टेटमेन्ट होदों. बेयावहाय माखासे स्टेटमेन्टखौ नुनानै आंनि गोसोआव सोंथि फैबाय, मा जाथाय जादों? आबसुनि गेजेराव माबायदि जाथाय जादों दिल्ली इउनिट एबसुनि? स' बेखौ लानानै आङो सेन्ट्रेलनि माखासे गिदिर बिबानाव थानाय सुबुंफोरजों बाथ्राखौ सावरायबाय. फिननायखौ मोननो थाखाय आं फिननायखौ मोननानै दा नोंथांमोननि सिगाङावहाय फैबाय. नोंगौ 2018 मायथाइयावहाय बिथाङा प्रेसिडेन्ट मोनसे प्रेसिडेन्ट लादों. बाट बाथ्राया ओरैबायदि, कन्स्टिटिउसन अफ द अल बड' स्टुडेन्ट इउनियननि मोनसे रुल एन्ड रेगुलेसन हिसाबै मोनसे इउनिट बानायनोबा 26 मेम्बारनि गोनांथि जाहैदों. दिल्लीयावथ' गोबां स्टुडेन्टफोर दङ, बाट बिथाङा 19 जनल' इउनिट बानायना मेम्बार खालामनो हाबाय आरो बेखौ लानानै मोनसे इउनिट दाबाय. बाट सेन्ट्रेलनिफ्राय जेबो बेफोरबायदि उसुबिदा बाथ्रा बुङाखै. मानो होनोब्ला बिथांमोनहा मोनसे जुदि हारिनि थाखाय मोनसे खामानि मावनो नाजादोंब्ला सोरदो माबागोन, नङा होमबा? साथाम साब्रैयाबाबो जुदि बिथांमोनहा मोनसे खामानि मावनो नाजादोंब्ला जेबो नङा. बाट रुल एन्ड रेगुलेसन हिसाबै बिथांमोना 26 मेम्बार थाथारनांगौ सासे प्रेसिडेन्ट मोनसे माबायाव थानोबा आरोना, मोनसे इउनिट दानोब्ला आरोना, रुल एन्ड रेगुलेसन हिसाबै. अब्ला जेबो नङा. बाट बिथांमोना खामानि मावदों. थेंक इउ सो माच नोंथांमोना जे हारिनि थाखाय माखासे खामानि मावबाय 2018 आवहाय. 2018 आवनो इउनिटखौ दादों आरो 2018 आवनो गावनो हारसिंनो डिजल्भ खालामना लादों. आरो बिनि गेजेराव दा बिथाङा गावखौनो प्रेसिडेन्ट होनना लायो. जायनि जाहोनाव रावबो बेफोरबायदि नट एक्जिस्टेन्ट बेवहाय गैला प्रेजेन्टलि. बिनि थाखायनो बिथांमोना सेन्ट्रेलनिफ्राय दायो कन्ट्रल खालामहरनो गोनां जादों दिल्ली इउनिटखौ. दा गोदान इउनिट दासान्दिसिम आरोना. बाट बिनि गेजेराव गोदान इउनिट दाखांबाथाय बेवहाय बे इउनिटफ्रा सामलायसिगोन आरो. दा मिस माइदाङा माखासे बाथ्रा सासे सुबुंखौ दायनिगिरि होदों, जोंहा फर्मार प्रेसिडेन्ट एबसुनि प्रेसिडेन्ट प्रमद बर' बिथांखौ बायदिसिना बाथ्राबो बुंदों. बिथांनि फेसबुक एकाउन्टआव पस्ट नुदों. बिथाङा फेसबुक एकाउन्ट जाय गावनिमोन बिथांनिमोन, बेखौ बिथाङा डिएक्टिभ खालामना लाखो ना माखो आं नागिरबायदोंमोन, मोनासै. बाट स्क्रिनशट खालामनानै मानसिफोरा दायो आगारगासिनो दङ, बेखौनो भाइरेल खालामगासिनो दं. आं नोंथांमोननि सिगाङाव फरायनानै खोन्थागोन, बेखौ आं दा फरायथ'आ र'. स' बिथांजों बे समावहाय उरखाव होनाय सासे बिथाङा GSमोन, सेक्रेटारिमोन. आरो बिनि गेजेराव बिथाङा बेखौ जेबो खबर होआलासिनो डाइरेक्टलि गावनो हारसिंनो गोसोबायदि GS बानायना लाबाय आरो बेखौ सेन्ट्रेलाबो मिथिबावा. स' बेफोरबायदि माखासे खामानि मावदों. आरो बिनि गेजेराव 2018 आव डिजल्भ खालामखांनायनि उनावहाय 2019 आव जे मुभमेन्टफोर जानाय, बेफोरावहाय गुबुन गुबुन सेंग्राफोर दिल्लीयाव थानाय फरायनाय बिथांमोनजोंसो एक्टिभ टार्म्स थानानै बिसोरजों लिंक थानानै बे खामानि माखासेफोरखौ मावनाय जादों. बाट बिथाङा प्रेसिडेन्ट जालायनानै बेफोराव जेबो इनभल्भमेन्ट गैयामोन आरोना. बाट नामावसो दा बिथाङा प्रेसिडेन्ट हिसाबै लादों. जायनि जाहोनाव सेन्ट्रेल आबसुआ बेखौ डिसिसनखौ लानो गोनां जादों. जुदि सेन्ट्रेल आबसुआनो बे डिसिसनखौ लाबायब्ला नोंलाय सोर, नङा होमबा? नोंथाङाथ' आबसुनि आन्दाराव खामानि मावग्रासो, नङा होमबा? बिथांमोनाबो जेनेबा, बाट बिथांमोनाथ' गोजौनि जाहैबाय, सेन्ट्रेलनि जाहैबाय, नङा होमबा? स' आं माखासे बाथ्राखौ बेयाव बुंनो सानदों कि नोंथाङा जुदि डिजल्भखौनो खालामना लाखाबायबा नोंथाङा बोरैथो प्रेसिडेन्ट बुंना लाखो? आरो नोंथाङा गोबां गोरों गोरा हिसाबै नोंथाङा बे बाथ्राखौथ' बुजिनांगौ ना. दा बे समावलाय आरो मानो दावराव दावसिखौ खालामदों, नङा होमबा? बिथाङा माखासे सुबुंफ्रा मिथिया जानो हागौ मिस माइदाङा बहानि. मिस माइदाङा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि. बिथाङा जवाहरलाल नेहरू इउनिभारसिटियावहाय दिल्लीयाव बिथाङा दायो एमफिल खालामगासिनो दं. एमफिल मास्टार इन फिल'सफि. स' बिथाङा बेयाव थानानैनो माखासे सुबुंफोरखौ लानानै इउनिट बानायदोंमोन. बाट गावनो हारसिंनो डिजल्भ खालामना लाबाय. जायनि जाहोनाव दायो एबसुखौ माखासे बाथ्रा बुंगासिनो दं आरोना. 2018 आवबो कान्त बरग'यारि होननाय डेपुटि चिफ बेबो थांदोंमोन बे समाव प्रग्रामावहाय. बेखौ इनभाइट खालामना लांदोंमोन. बिथाङा बै समाव डेपुटि चिफमोन होनना बुंदों BPFनि. स' जिखियानो हक, बिथाङा जि खामानि मावदों बिराद मोजाङानो खामानि मावदों. बाट गेजेर खन्द'आव दायो जि बाथ्रा बाहायदों बिराद गोरोन्थि आरोना. नोंथाङा निजेनो डिजल्भ खालामना लाबाय. नोंथाङा दा प्रेसिडेन्टआव गैला लिस्टआवनो. आरो लोगोसे नोंथांनि जि इउनिट बानायनाय बेयावबो 26 मेम्बार गैया, 19 जनल'. इट्स अब्लाबो सालायदों नोंथाङा. बाट नोंथाङा जुदि प्रेसिडेन्टआ नङाब्ला आरो नोंथाङा प्रेसिडेन्टआ नङाब्ला आरो नोंथाङा एबसुखौ बखिदों, बेयावथ' नोंथाङा बखिदों नै. आरो होमबालाय माखौथो प्रेसिडेन्ट होननानै लाखो? बिराद दुखुनि बाथ्रा ना. र'दे आं बेयाव मोनसे देखायनो आं बे मे 31निखौ बुंनोसै. मे 31निखौ ABSU अफिस अफ क'क्राझार बागानसालि हेड अफिस अफ UPFL बे मोनसे कुइसन जालायबाय.
मा होननाय जाखो बेलाय नोंथाङा एबसु जुदि खामानियाव दंब्ला मा कुइसन सोंनाय जाखो बेलाय आरो बेयाव मोनसे जुन 1 आव सोंनाय जालायबाय many intellectual observers have stated that the first percentage in matriculation higher secondary in BTC area, especially villages and Boro medium from 2010 to 2020 has declined due to involvement of young Boro children and youth in Bodoland movement led by Pramod Boro. माने lead by आरोना why has he destroyed the future of our communities माने Bodo communities को बुंबाय आरोना मोजां percentage मोनदोंब्लाबो माखासे सुबुंफोरा माने अपरचुनिटि को मोनाखै माखासे माने ओरैबायदि बाथ्रा बुंनाय जादों बिनि बुंनाय मथेबा आरो लोगोसे बर' हारिनि माखासे इयुनफोरखौ मानो थाखाय डिस्ट्रय खालामदों नाय बे समावहाय जोंनि बर' हारिनि सुबुंफोरनि थाखायनो मुभमेन्ट खालामदोंमोन बे समाव बिटिआरबो गैयामोन नङा होमबा बड'लेण्डनि थाखाय अके आं बेखौ गनायो जोंनि बड'लेण्डआ दासिमबो जाफुङाखै बाट जों बड'लेण्डखौ अराय समबाबो माने दाबिबाय थागोन बा जोङो बिनि सायाव अराय सम जों नोजोर होबाय थाखागोन दा मोनसे खोथाया जाहैबाय कि मोनसे प्रेसिडेन्टनि सायावहाय मोनसे बुङोब्ला दा बिथाङा इसिबांबा बोसोर बिथाङा प्रेसिडेन्ट महरै थाबाय खामानि मावबाय बिथाङा हारिनि थाखाय खामानि मावबाय सासे मानसियाथ' इसिबां गोबावसिम बिथांनि गोसोनि खोथाब्रा बियो नङा होमबा बिथाङा हारिनि थाखाय जेसेबांखिनि खामानि मावबाय बै समावहाय बे बिथांनि गोसोनि खोथा बिथाङा जुदि दा बै समाव प्रेसिडेन्ट थानाय समाव बिथाङा जि बुंनांगौ बेखौ बिथाङा बुंबाय मानसिखौ इन्सपायार खालामनो थाखाय मटिभेट खालामनो थाखाय दा सासे मानसियाथ' इसिबां गोबावसिमथ' प्रेसिडेन्ट थाबाय थानो गोसो जायाना नङा होमबा नोंथाङा दा दिल्ली इउनिटनि प्रेसिडेन्ट जाबाय थानो गोसो जादोंब्लाथ' बिथाङाथ' नङाना नङा होमबा बिथाङाथ' बेफोरबायदिनि गोसो नङाना थ' गुबुनाबोथ' प्रेसिडेन्ट जानांगौ दा बे गासिबो बर' हारिनि गेजेराव बिथाङाल'सो जानांगौ बेथ' नङाना गुबुनाबोथ' गोरों दङ बिथाङाबो सामलायनाय बयहाबो एक्सपिरियेन्स थानांगौ नङा होमबा थ' बेबायदिनो बिथाङा प्रेसिडेन्टशिपखौ सामलायबाय बिराद प्रेसिडेन्ट जाबोनानै माखासे हारिनि थाखाय खामानि मावबोनानै दायो बिथाङा गावनि गोसो मथे राजनितिकआव हाबदों बिथांनि गोसोनि बाथ्रा राजनितिकआव हाबनाया पलिटिकेलाव स' बेयावहाय माब्रैथो अपरचुनिटि दा आं बे बाथ्राखौ बुजियाखै बिथाङा जुदि सेन्ट्रेलनिफ्रायनो डाइरेक्टलि अर्डार मोनबायब्ला सेन्ट्रेलानो डाइरेक्टलि बुंबायब्ला बिथाङा गावखौ माने प्रेसिडेन्ट बुंबाय थानानै लानो गोनांथिबाव आरो देरंलाय सेन्ट्रेलनिफ्राय आरो देरसिन सोरबाव सेन्ट्रेलनिफ्रायनो डाइरेक्टलि अर्डार होखाबायबा सेन्ट्रेलाव थानाय माखासे गिदिर बिबानफ्रा होमबालाय नोंलाय सोरथोबाव नङा होमबा बे मोनसे आरो बेखौ बेसेबां गिदिर बाथ्रा बोरै बानायलांखो जेनेबा दा बिथांमोना माथो बुंखो मिस माइदाङा ओरैबायदि बेथ' बे बाथ्राथ' बुङाखैना नोंथाङा गावसोर निजेनि प्रेस मिट खालामना लाबाय बिथांमोना डाइरेक्टलि बेयावहाय गैला एट प्रेजेन्ट गैला रावबो गैला बेवहाय बेखौ सामलायनो थाखाय कन्ट्रल खालामनो थाखाय स' गोदान इउनिट दासान्दिसिम जोङो जोंनि सेन्ट्रेलनिफ्रायनो बेखौ कन्ट्रल खालामनाय जासिगोन स' बे बाथ्राखौसो बुंदों मा नोंथाङा स्रोदै माबा मोनसे खालामखुमाबाय थादों नामा दिल्लीयाव थानाय हिसाबैथ' नोंथाङाथ' बै समावबो बिराद ससियेल मिडियायाव बिराद एलार्ट जाथारनांगौमोन दासो माब्रै नङा होमबा थ' दिल्लीयावनो जोंना मेन खामानिया जायोमोन मुभमेन्टआबो नङा होमबा बे हिसाबै नोंथाङाथ' बै समाव ससियेल मिडियायाव बिराद एलार्ट जानांगौमोन आं दिल्ली इउनिट एबसुनि मोनसे फेज नायदों बाट दिल्ली इउनिट एबसुनि फेजखौ नागिरनायाव मोनाखै आं मोननायालाय दंखोमादां आं बेखौ बाट नागिरबाबो मोनाखै स' बेफोर गासिबो माने थाजोबनांगौ आरो ना मोजाङै डिसिप्लिनै आरो दासो साडेनलि मोनसे प्रेस मिट खालामलायनाय बेबो इनसाल्ट खालामनायसो जादोंब्रा बे बाथ्राया दा सेन्ट्रेलनि माखासे वार्कार्सफोरखौ इनसाल्ट खालामनाय जादों दा नोंनि थाखायथ' बेवहाय सेन्ट्रेलनि माखासे प्रेसिडेन्टआनो जा सेक्रेटारियानो जा बिनिफ्राय मोजां अबजार्भ खालामनाय माखासे बाथ्रा बुंनांगौ बेथ' नङाना नोंथांनि थाखाय दा सेन्ट्रेलनिफ्राय डाइरेक्ट अर्डार होबाय मिन्स अर्डार होबाय नोंथाङा गावखानाय औवाया माब्लाबा रोजोब जाया मिथिबायना जुदि नोंथाङा रिजाइन खालामखाबाय जुदि सेन्ट्रेलनिफ्राय जुदि नोंथांखौ होफिनाब्ला नोंथाङा आं बेनि मेनेजारमोन आं बिनि प्रेसिडेन्ट बेफोरबायदि बुंनो हानाय नोंथाङा मोन्थाय गैला जेब्लासिम सेन्ट्रेलनिफ्राय होफिना नोंथाङाथ' डिजल्भ खालामखाबाय ना अलरेडि नङा होमबा स' आरो बिनि गेजेराव नोंथाङा प्रमद बर'खौ आरोबाव बखिबावबायसो आरो प्रमद बर'नि बाथ्रा लानानै नोंथाङा दा बै समाव प्रमद बर'आ ओरैबायदि बुंदोंमोन बेबायदि बुंबावबायसो प्रमद बर' सारजों माने मानसिफोरा इसेबां एगेन्स्ट जायो दा पलिटिकेलनि समाव बे बाथ्राखौ आं जेबो बुङा बाट सिगाङावहाय जि खामानि मावदोंमोन आं बेखौ बिराद मोजां मोनोमोन गावनि जानाय लोंनाय इसेबां खस्थ' खालामनानै हारिनि थाखाय माखासे खामानि मावदोंमोन नोंथाङाथ' बेबायदि मावाखैना सोरबा मावदों नामा बुंलाय खोथाफोरखौ जि बाथ्रा बाहायोना बिथाङा जिएनइआव दायो एमफिल खालामगासिनो दङ गोरों सासे सुबुं आं गनायो नोंथाङा जे एसेबां साननो हनाय गोरों बा नोंथाङा बे बाथ्राखौ बुजिनांगौ कि नोंथाङा एबसुखौ बखिनायनि सिगां नों बेखौ 100 बार सानग्रोनांगौ एबसुआ मा अके माखासे सुबुंफोरखौ नों बुंनो हायो डाइरेक्टलि एबसुखौ जे बखिनाय नङा होमबा माखासे आरो बिनि सायाव प्रेसिडेन्टखौ बखिनाय मिन्स
गासिबो माबाया थांजोबखाबाय एबसुनि गासिबो माबायावनो थांजोबखाबाय मानो होनबा प्रेसिडेन्टआसो दैदेनखायो नालाय नङा होमबा आरो प्रेसिडेन्टआल' बेवहाय दायथ' थायो बे नङाना गोबां मानसिफोर दायथ' थाजोबो बेवहाय मोनसे अर्गानाइजेसन जानायावब्ला बेयाव इसेबां जे गोरलै नङा सासे मानसियानो दैदेनजोबनो हानाय बेयाव बिबान थाजोबो इडुकेसननि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बेफोरबायदि थायो सेन्ट्रेलनि माखासे लिड गासिबो जेनेरेल प्रेसिडेन्ट सेक्रेटारि नङा होमबा स' बेफोर हिसाबैसो जायो आरोना आंनि मोनथिनाय मथेब्ला आरो नोंथांनाव रुल एन्ड रेगुलेसन हिसाबै नोंथांनाव 26 मेम्बारानो गैबावामोन जायनि जाहोनाव नोंथाङा बेखौ बुंनानैबो लानो लाजिनांगौ आं बे बाथ्राखौ सानो आरोना कान्त बरगयारि 2018 आवहाय बिथाङा डिपुटि स्पिकार होनना बुंदों बिफोरनि बिथांखौबो बे समावहाय 2018 आवहाय मिटिङाव प्रग्रामाव लेंहरदोंमोन जाहैदों ओमफ्राय अके बिराद मोजां खामानि मावदों नोंथाङा दैदेनदोंमोन बाट आंनि मथेब्ला पिकनिक जानाय अबेबा मोनसे प्रग्राम खालामनाय बिदि दैदेननाय नङा आं बेखौ आसा खालामो आरोना सोरनिफ्रायबो रां कालेक्सन खालामनाय मा खालामनाय बेफोरजोंल' जानाय नङा आरोना जेबो नङा आं बेफोरखौबो बुंनो थांला जेबो नङा बाट नोंथाङा जे 2018 आव इउनिट दानायनि उनावहाय आरो नोंथाङा निजेनो डिजल्भ खालामना लाबायबा बेखौ प्रेसिडेन्ट बुंना लानो हानायनि नोंथाङा आरो गुन आरो पावार गैला आरोना थेंक इउ स' माच गाइस खुलुमनाय थाबाय आरो आं नोंथांखौ बेखौनो बुंनो सानो माखासे स्टेटमेन्ट होनायनि थाखाय 100 साननाया बिराद गोनांथिथार आरोना दा नोंथांनि थाखायनो माखासे बर' हारिनि सुबुंफ्रा गावस्रालांगोन नोंथांनि थाखायनो माखासे एबसुफोरखौ फोथायनाय नङालाय नङा होमबा बेफोर खार'ना सोरनि थाखाय जागोन नोंथांनि थाखायनो दा बे बाथ्राखौ आं मानि थाखाय बुंनो गोनां जादों मोनसे पाब्लिकफ्रा आंनि बुंनाय माखासे बाथ्राफोरखौ फोथायो आरो आं जानला माला बाथ्राखौ नंखाय बुंखाया सैथोखौसो सैथो माखासे मानसिफ्रा कालेक्सन खालामगोन सैथो बाथ्राखौसो आं नोंथांनि सिगाङाव दोनगोन थेंक इउ स' माच गाइस खुलुमबाय